मानगोनां रायजो राजा नोंथांमोन थांनाय 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथा जालांबाय आरो बे बिटिआर गोरोबथानि दफाफ्रा दायो मावजागासिनो दङ। बिटिआर एकर्डनि मास मोनसेनि उनावनो जोंनि एकर्डनि दफाफ्रा मावफुंजानांगौमोनब्लाबो बुहुमाव नुजानाय कर'ना महामारी भाइरासनि थाखाय जोङो जोंनि जे मोनफुंनांगौमोन बेखौ मोननायाव एसे गोलाव जादों बेखौ जों बयबो मिथिनांगौ। बुहुमाव कर'ना महामारी भाइरास साग्लोबनाय लोगो लोगो रावबो न' बांनिफ्राय ओंखारनो हायाखै। जोंबो नोंथांमोनाबो गाव गावनि न'आवनो दाननै दानथाम बयबो दङमोन। बे गामिया गुबुन गामियाव थांनो हाया, लामायाव बेरा खाथेनाय, लामायाव जावथेनाय, बैग्रिसु होथेनाय, औवा जोंसि गारथेनाय बेबायदि थासारिफ्रा बारग'लांबाय। जायनि जाउनाव सरकाराबो सरकारि मावख'फोरखौ अफिसफोरखौ खुलिनो हायाखै, अफिस जायाखै, एसेम्बलि जायाखै, केबिनेट मिटिं जायाखै, पार्लामेन्ट जायाखै। बायदिसिना जाहोनफोरनि थाखाय एकर्डनि मास मोनसेनि उनावनो एकर्डनि दफाफ्रा मावफुंजानांगौमोनब्लाबो बे समाव मावनो हालायनाय जायाखै। जेब्लानिफ्राय थांलाय फैलाय खालामनो हानाय जाबाय, कभिड-19नि प्रट'कलखौ सिङाव दोननानै अफिसफोरखौ आधा खुलिनाय जाबाय। दिनै नों थां गाबोन आं थांगोन बेबायदि होनलायनानै रानै रानै जेब्लानिफ्राय मावख'फ्रा अफिसफ्रा खुलि जायो बे समनिफ्रायनो जोंनि एकर्डआव थानाय दफाफ्रा मोनसेनि उनाव मोनसे मावफुंजानायखौ जोङो नुनो मोनदों। नोंथांमोननि बे समष्टिनिनो बिपिएफनि बिजाथि आगुनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया बिथाङा बुंदों, रायजो राजाफोर बे एबसुनि मानसिफ्रा बारा बुङो बिथांमोननि जि एकर्ड बे एकर्डआ दाबो मावफुंजायाखै। गारि खमा सोलायनांगौबाबो पार्लामेन्टआव जिरायनो गोनां जायो। बायदि रोखोमनि बिथाङा बुंनायखौ जोङो नुदों। नाथाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, नंगौ बियो पार्लामेन्टआव बिल पास जानांगौ, नाथाय उनाव पास जाबाबो जायो। बाहाय थाखानाय नेमखान्थि बायदियै संबिजिरखौ गनायहोनानै संबिजिराव होजाखानाय नेमखान्थि बायदियै 6 शिड्युलाव थाखानाय नेमखान्थि बायदियै माखासे खामानिफ्रा मावगोर जायो आरो बेनिखायनो सरकारा मावनानै होदों। 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बिटिसि सुक्ति जादोंमोन। फेब्रुवारि दान, मार्च, एप्रिल, मे, जुन, जुलाइ, आगस्ट, सेप्तेम्बर दानावसो पार्लामेन्टआवबो बै समाव माखासे बिलफ्रा पास जादोंमोन। जोंनि थाखायबो सम नांगोन, नाथाय 6 शिड्युलाव थाखानाय नेम बायदियै दायो बिटिआर जि गोरोबथा, बिटिआर जि एकर्ड बे एकर्डखौ खालामनाय जादों। बिथांमोना बुंगासिनो दं बिपिएफ हान्जानिफ्राय बिटिसिआनो बिटिआर, जेबो गोदान जानाय नङा, नामल' सोलायगोन, गस्लाल' गोदान गानगोन, दावदै गलासो बिटिआरआ बायदिसिना बिथांमोना बुंगासिनो दङ। मानगोनां रायजो राजाफोर, जोङो रायजो मोनाखै नंगौ बेयो सैथो, इउनियन टेरिटरिबो जायाखै बेनो सैथो, अट'नमास स्टेटबो मोनाखै बेनो सैथो। नाथाय इउनियन टेरिटरि आरो अट'नमास स्टेटआव थानाय गोहोफोर, पावार फांसनफोरखौ सरजाबनानै दायो बिटिआर गोरोबथा जादों। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, इउनियन टेरिटरि आरो अट'नमास स्टेटआव थानाय गोहोफोरखौ दिनै जों बिख'नानै लाबोनो हादों। जोंनि बिटिआर सुक्तिनि 1 नम्बर थांखियानो जाहैबाय बिटिसिनि हालामा अरनाय, माने बिटिसिनि सिमाया अरनाय। जुदि बिटिसिनि सिमाया अरामोनब्ला माब्लाबाबो जों एबसुआ बे एकर्डआव जों सागान होनाय नङामोन। एबसुनि जानानै मानगोनां प्रमद बर' आरो आं जों सानैया बे बिटिआर गोरोबथायाव जों सागान होदों। सागान होनायनि सिगां सरकारजों गोबां खेब सावरायलायनाय जादों। नोंथांमोना जोंनो रायजो होआबा, इउनियन टेरिटरि होआबा, अट'नमास स्टेटबो होआबा मा होगोन? जेरैखि जाया जोंनि सिमा लानांगोन। जेरै बेनिखायनो एकर्डनि जे थांखि, बे थांखिनि सेथियाव बुंदों बिटिसिनि हालामा अरगोन आरो बिनि गोहोखौ बांहोनाय जागोन। क्षमताया बांगोन, सिमाया लावगोन। संकसनिफ्राय सरिया जों होबोबाय थादोंमोन। थांनाय गोलावथार समनि जोंनि सोमावसारनायफ्राव
नाथाय संकसनिफ्राय 5 मोननै एकड़ाव जोंनि सिमाखौ जों थि खालामनानै लानो हादों। संकसनिफ्राय 5 क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरियावनो जोंनि सिमाया थादों। बे माब्रै जाखो? बे बाथ्राफोरखौ नायहरफिनोब्ला, बे बाथ्राफोरखौ संदांफिनोब्ला जोङो नुनो हायो जे मोननै जि एकड़ जाबाय, बे मोननै एकड़ाव बै समाव सरकारा जोंनि दैदेनगिरिफोरखौ नारसिननानै बै समनि थासारिफोरखौ नोजोर होनानै बे एकड़आ रेभिनिउ भिलेज सरकारि गामि राजगावजों खाजानाय जादों। गामिसो साननाय जादों, हालाम साननाय जायाखै, ओनसोल साननाय जायाखै। बेयाव गामिनि बाथ्रासो फैबाय। BSC एकड़ आरो BTC जे एकड़ जाबाय, बे एकड़ाव गामिसो हिसाब खालामनाय जाबाय, हालाम होननाय जायाखै, ओनसोल होननाय जायाखै। बेनिखायनो 3000नि इसेल' बारा सरकारि गामिफोरखौ लानानै जोंनि BSC एबा BTC आ जादोंमोन। बै समाव 5निफ्राय बारलाङोब्ला सनितपुर जिल्ला जायो। सनितपुर जिल्लानि मैखोम ओनसोला जेराव बर' आरो ट्राइबेल दङ, बे गासैबो ओनसोला हादानजोब। बिश्वनाथ जिल्लानि मैखोम बर' आरो ट्राइबेल ओनसोला गासैबो हादानजोब। बे हादान ओनसोलफोरखौ जों मोननांगौब्ला, बे हादान ओनसोलखौ मोननांगौनि थाखायनो बै समाव जों गोबां खेब ढेकियाजुलियाव, सारिदुवाराव, बिश्वनाथाव, गुबुन जायगायाव हानि पाट्टा मोननांगौनि थाखाय जों धर्ना, रेलि बायदिसिना खालामदोंमोन। जों आसा फारिदोंमोन समर ब्रह्म चौधुरीनि उनाव आसामाव नैथि खेबनि थाखाय बर' मन्त्रिया फरेस्ट डिपार्टमेन्टखौ मोनदोंमोन प्रमिला रानी ब्रह्म। बिथांनि दिनाव जागोनलाय होननानै जों सानदोंमोन। मानोना बिथाङा बै समाव फरेस्ट मिनिस्टारजों लोगोसे WPTनि मन्त्रिबो आरो WPT डिपार्टमेन्टआव नडेल एजेन्सिमोन। हा हुनि पाट्टा राननायनि खामानिखौ WPT डिपार्टमेन्टआ खालामनांगौ फरेस्ट डिपार्टमेन्टखौ लानानै। नाथाय बिनि दिनाव बिथाङा मावनो थाखाय जेबो रोखोमनि राहाफारि लानायखौ जों नुनो मोनाखै। जायनि जाउनाव आसामाव थानाय जोंनि बर' मानसिफ्रा, जायफ्रा हादानाव थानाय, भारतआव फरेस्ट डुवेलार्स एक्ट थासेयावबो हानि पाट्टाखौ जों मोनाखै। जों सानदोंमोन सानसे समाव एकड़ मोनसे जाखागोन, बे एकड़नि सिगां जों खालामनो हायो खोमा होननानै जोङो नाजादोंमोन, नाथाय जों जायाखै। बेनिखायनो जोंनि एकड़आव खनसेनो महपुरसिम, लखिमपुर जिल्लानि सिमलुगुरिसिम जेखौ जों थांखिनानै लादों, FSOA-NDP-आ जों खनसेनो बे जायगासिम सौहैयाखै। मानोना दायो बे रेभिनिउ भिलेज नङा, रिकगनाइज फरेस्ट भिलेजबो नङा, बिसोरो एनक्ल'सार होननानै बुंजानाय, गनायजानाय। MP-आव भट होनो मोनो, MLA-आव भट होनो मोनो, नाथाय पन्चायतआव भट होनो मोना, भटबो होनो मोना, दारायनोबो मोना। लामा, दालां, बान्दो, स्कुल, कलेज बे ओनसोलफ्राव जेबो गैया। बेबायदि ओनसोलाव थानो गोनां जादों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव। बेनिखायनो मानगोनां रायजो राजाफोर, थांनाय मोननै जि एकड़, बे मोननै एकड़निफ्राय जों सोलांबाय। सरकारि गामि होनोब्ला, रेभिनिउ भिलेज होनोब्ला, राजगाव होनोब्ला जोंनि बे ओनसोला माब्लाबाबो हाबनाय नङा। बेनिखायनो एबारनि एकड़आव ट्राइबेल ओनसोल होननानै जों सोहोनो हाबाय आरो बेनो जोंनि देरहासारनाय रायजो राजा नोंथांमोन। ट्राइबेल ओनसोल होननानै बुङोबा हाजो हालाबो जानो हागौ, दैमा दैसाबो जानो हागौ, हाग्रा बंग्राबो जानो हागौ। रुनिकाटा ओनसोल होनोबा भुटिनानिबो जानो हागौना, खाथि खालानि गामिनिबो जानो हागौना। जेरै गामि होननाय जायाखै, ओनसोल होननाय जादों। FSOA-NDP-आ गथायनाय लिस्ट बायदियै दायो कमिसन दानायनि गेजेरजों बे कमिसना नायफामनानै बे गामिफोरखौ बिटिआरआव सोगोन। नोंथांमोना नुखाबाय, स्पष्ट जाबाय। दानि BTC-खौ बाद होनानै, कार्बि आंलंखौ बाद होनानै, डिमा हासावखौ बाद होनानै, सनितपुरखौ बाद होनानै, बिश्वनाथखौ बाद होनानै, आसामनि 21 जिल्लाफोरखौल' लानानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाबाय। बेयाव सनितपुर आरो बिश्वनाथखौ लाफानो हानाय जायाखै। सनमाना नाजादोंमोनब्लाबो बेयो जेननो गोनां जादों। बेनि गाज्रि खैसारा बेयो देरहासार जायाखै। दिनै बेनिफ्राय जों स्पष्ट जानो हायो, सिमाया लानांगोन रायजो राजाफोर। सिमाया लावामोनब्ला बे गोरोबथायाव जों माब्लाबाबो जों सागान होनाय नङामोन। सोद्रोमायाबो दायो साबाल'। आसामनि चिफ सेक्रेटारिनिफ्राय आजिरा मोननाय PB बार्माखौ चेयारमेन दोननाय जादों। दानि BTR-नि एडमिनिस्ट्रेटर जायहा गभर्नरनि जानानै जोंनि बे ओनसोलखौ सालायबाय थादों, बेखौ सोद्रोमा लानाय जादों।
आसाम सरकारनि होम एन्ड पलिटिकल डिपार्टमेन्टनि जइन्ट सेक्रेटारि बिथांखौ मेम्बार सेक्रेटारि खालामनाय जादों। एबसुनिफ्राय सासे सोद्रोमा होनांगौखाय जोंनि लेङाइ आफादगिरि जयन्त बसुमतारीखौ होनाय जादों। आसामनिफ्राय सासे थानांगौखाय उदालगुरि जिल्लानि रेड क्रस ससाइटिनि कनभेनर दालिम बायनखौ होनाय जादों। बेनिफ्राय जों स्पष्ट जानो हायो जोंनि साननाय हनाया बेयाव बेरखांदों। बेयाव बर'नि मानसि गैया, हिरा सरंगियानि मानसि गैया, नांगोलनि गैया, जुंगालनि गैया, खालि जोंनि आरो सरकारनिल' बे सोद्रोमाफ्रा जायफोरखौ लानानै दायो दाजाबाय आरो सरकार आरो जों लुबैनाय बायदिनो सिमाया लावगोन मानगोनां रायजो राजाफोर बेयाव गोनो गोथो जानांगौ जेबो गैया। दिनै नुनो मोनदों नोंथांमोना थांनाय 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानखालिनिफ्राय जोंनि एकर्डनि दफाफ्रा मावजादों। 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानखालि सेपारेट डाइरेक्टरेट फर बर' मिडियाम हायर सेकेन्डारिसिम सामलायनो थाखाय जोंनो आलादा बिथोनगिरि होबाय। दायो जोंनि बर' मिडियामा क्लास 10 सिमल' दङ, अब्लाबो हायर सेकेन्डारिसिम होदों। गाबोन समफोर खालमासि फिर खालमासि जुदि 11, 12 सिम जाहैयोबा अब्लाबो सामलायथों दानिफ्रायनो होननानै जोङो हायर सेकेन्डारिसिम होबाय। गुबुन ट्राइबेल मानसिफोरनि राव जौगानायनि थाखाय बिथांमोना सरजाबदेरनानै होदों। सेपारेट डाइरेक्टरेट फर बर' मिडियाम एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेज गुबुन ट्राइबेल माहारिफोरनि राव जौगानायाबो जोङो जाफाथों होननानै कमिसन दानाय जाबाय। कमिसनखौ फोसावबाय। जोंनि बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव फोसावबाय। बिथांमोना बुंगासिनो दं बिपिएफआ आगोलनो मोनखानाय 1985 मायथाइयावनो मोनखानाय बायदि बायदि होननानै बिथांमोना बुंगासिनो दं। नंगौ आगोल मोनखानायमोन, खालिबोल' उदालगुरि आरो क'क्राझार साब डिभिजननि थाखायल' बै समाव फोसावजादोंमोन। क'क्राझार आरो उदालगुरि साब डिभिजननि थाखायल', सारा आसामनि थाखाय नङामोन। दायो 30 बर'फोरनि एकर्डनि गेजेरजों जोंनि बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव जाबाय। एबा सरकारनिफ्राय बायदिसिना फर्म बायदिसिना रानोबा असमियाजों लोगोसे बर'निखौबो रानफानांगोन। दिनै आसाम सरकारा गनायनो गोनां जादों। सोरबा सोरबा बिथांमोननि मानसिफ्रा जुक्ति होदों जोंनि भाषायाव सिङाव हाबखानाय जाखानांगौ, नाथाय सिङाव हाबबानो जाखाया रायजोफोर जाखानायबा खालामनो हानांगौ। बिथांमोना 17 बोसोर बिथांमोननि शासन खुंथायनि समाव, नाथाय ओरैनो जाखाया। सिङाव हाबनाय भाषाया मणिपुरियाबो आसामाव मणिपुरबो दङ, मणिपुरि जाथिबो दङ। मा बिसिनि भाषाया जोंनि रायजो भाषा जागोन नामा? जोंजों समान समान सानथालि भाषाफ्राबो मोनदोंमोन, मा बिसिनाबो जागोन नामा? जाया। आसामाव गोबां बाङालि मानसिफोर दङ। बाङालि रावाबो खालिबोल' भटार भेलुनि थाखायल', कासार करिमगंज हाइलाकान्दि बेबायदि डिस्ट्रिक्ट 3-4नि थाखायल' बांला भाषायाबो आसामाव सरकारि भाषा, सारा आसामनि थाखाय नङा। जोंनि एकर्डजों एबार सारा आसामाव जोंनि बर' रावा लोगो सरकारि राव जाबाय। एबार मानसिफ्रा जुदि सुयोबा जोंनि मानदान्दाखौ नायोब्ला नोंसिनि रावा मा राव? जोंनि भाषाया सिङावबो हाबबाय आरो आसामनिबो लोगो सरकारि राव। मा भाषाया आसामनि सरकारि राव? असमियाजों आरो जोंनि बर'जों आसामनि सरकारि राव। बाङालियाबो बराक भेलि मोनसे ओनसोलावल'। जोंनि मानदान्दाखौ बाहेरा मानसिफ्रा बेजों जुदि सुनो हासिगोन। खालमासि फिर खालमासिनिफ्राय जों आसामाव बर' मानसिफोरखौ जुडिशियेल मेजिस्ट्रेट जों नुगोन। कर्टआव थानाय हाकिम जेरै जोंहा बारा गैया। मानो होननानै बुङोब्ला आसामनि सरकारि रावा असमिया। बे आनजादखौ होनो नांगौब्ला जायफ्रा ल' फरायनाय मानसिफोर, ल'नि स्टुडेन्टफोर आफ्टार ग्रेजुएसन बिथांमोना बे आनजादखौ होयो। आसाम जुडिशियेल सार्भिस आरो 50 नाम्बारनि असमियानि मोनसे पेपार लिरथारनांगौ, असमिया रोंथारनांगौ। बर' मिडियाम फरायनाय गथ'फ्रा हाया, बर' मानसि इंलिस मिडियाम फरायनायल' हाया। जोंनि बे एकर्डनि गेजेरजों दायो जोंनि रावा आसामनि लोगो सरकारि राव जानाय लोगो लोगो आसाम जुडिशियेल सार्भिस आनजादावबो 50 नाम्बारनि असमियानि लिरनांगौ जायगायाव 50 नाम्बारनि बर'नि लिरनो मोननायनि खाबुआ एबार जाबाय। खालमासि फिर खालमासिनिफ्राय जों चिरांनि कर्टआव, क'क्राझारनि कर्टआव, गुबुन गुबुन जिल्लानि कर्टआव जों जुडिशियेल मेजिस्ट्रेट बर' मानसिखौ जों मोनगोन। बे जाबाय जोंनि एकर्डनि मोनसे देरहासारनाय। मानगोनां रायजो राजाफोर बेबादि बाथ्राफोरखौ जोङो बुजिनांगोन। दिनै नैबे एकर्डनि गेजेरजोंसो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जागायलांनाय जि सोमावसारनाय, बे सोमावसारनायाव गोबां मानसिफ्रा बाहागो लादोंमोन। गोबां आसामनि खना खनला जायगानि मानसिफ्रा लादोंमोन।
BSc एकलाव जेबो हायाखै BTC एकलाव जेबो हायाखै एबारनि थामथि बर'फोरनि गोरोबथाजोंसो मोनसे बाहेरायाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जाबाय 1952 मायथाइयाव बासुगामियाव बर' साहित्य सभा दाजादोंमोन बेंगलनि मानसिफोरखौ फैनानै बेयाव साहित्य सभा खालामदों माइकेल बसुमतारीखौ लानानै गोबां बर' मानसिफ्रा बिबान बानस'नानै लांदों बेंगलाव बिसोरो दाहैदों बर' मिडियाम फरायनो लुबैयो बर' मिडियाम मोनाखै मोना मोनसे साबजेक्ट बिथांमोना फरायनो लुबैगासिनो दङ दिनै जायाखै 1967 मायथाइ 1967 आव जेब्ला क'क्राझारनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव एबसु लायो साथाम बेंगलनि मानसिफ्रा बिबान बानस'नानै लांदोंमोन फाउन्डार भाइस प्रेसिडेन्ट फाउन्डार एसिस्टेन्ट ट्रेजारार फाउन्डार एसिस्टेन्ट कालचारेल सेक्रेटारि साथाम बिबान बानस'नानै लांनानै बेंगलावबो बिसोरो एबसु खालामहैदोंमोन 1997 मायथाइयाव जेब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आन्दलन खालामो बे आन्दलनाव बेंगलनि मानसिफ्राबो बाहागो लादों आरायनिफ्राय 3 लाख बर' मानसिफोर दङ होननानै साहित्य सभानि सेन्सासआ जोंनो फोरमायो बै आन्दलनफ्राव बिथांमोना दङमोन एनडिपिनि आन्दलनाव बिथांमोना मदद खालामदों एनडिपिनि दैदेनगिरि एनडिपिनि केडारफ्रा बर' गामिफ्राव आश्रय लाहैदों पुलिसजों हमजादों बिसोरबो बेंगलनि बर' मानसिफ्रा BSc आरो BTC एकलाव जेबो मोनाखै एबारनि थामथि बर'फोरनि गोरोबथायाव बड'फा कालचारेल कमप्लेक्स काम सेन्टार फर एक्सिलेन्स होननाय मोनसे भारत सरकार आरो आसाम सरकारजों नि अनसुंथायाव गंसे फसंथान जागोन बेंगलाव थानाय बर'फोर मेघालयआव थानाय बर'फोर नागालेन्डआव थानाय बर'फोर जे रायजोआव बर' मानसिफ्रा थागिबि महरै रायजो जानानै दङ बे बर' मानसिफोरनि रैखाथिनि थाखाय एबारसो बर'फोरनि थामथि गोरोबथाजों मोनसे फसंथान मोननो हाबाय बेनो जोंनि मोनसे देरहासारनाय रायजो राजा नोंथांमोन दिनै बिपिएफआ बुंगासिनो दङ जे मा जों देरहायोब्ला बिपिएफ हान्जाया देरहायोब्ला बिटिआर एकरनि दफाफोरखौ मावफुङा बिथांमोना बुंगासिनो दङ जुदि मावफुङाबा सातसेल' बर' मानसिया बिसोरजों मानो थानो जेरै बेबायदि गैया जायनि थाखाय दिनै लोब लोब बर' मानसिफ्रा इउपि फेल खालामनो फैदों सोलायनाय मोनसे लुबैदों मानो सोलायनांगौ 17 बोसोराव गरिब मानसिफ्रा सरकारि जेरैबायदि अनसुंथाइ मोननांगौमोन फरायसाफ्रा जेरैबायदि सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननांगौमोन फालांगि मावनो थाखाय जेरैबायदि मोनसे थासारि नांगौमोन बेफोरबायदि थासारिखौ बिपिएफ सरकारा होबोनो हायाखै एबा होआखै बिथांमोना गावसोर गोसो जानाय बायदिल' बे खुंथायखौ खालामबोबाय थादों जायनि थाखाय हाजार हाजार बर' मानसिफ्रा दिनै बिथांमोननि हान्जानिफ्राय बिथांमोना आनजायबोनानै दिनै इउपि फेल हान्जायाव बाहागो लाफैदों बिथांमोननिनो फाउन्डार सेक्रेटारि इमानुएल मुसाहारि दाख्लै बिथांमोना बिजेपिआव हाबबाय राज्य सभानि एमपि बिथांमोननि वार्किं प्रेसिडेन्ट बिश्वजित दैमारिया हाबबाय सेन्ट्रेल इउथनि सेक्रेटारि सोमनाथ बसुमतारी बिथाङाबो दाख्लै रिजाइन होबाय तामुलपुरनि बेबायदि जानानै दंगासिनो दङ माखासेया जोंजों फैबाय जायफोरखौ जों लायाखै बिथांमोना कंग्रेसआव थांनो ना बिजेपिआव थांनो जानानै बिथांमोना थांदों जोंनि मानसियाबो होननानै लायालै सोरखौबा नङा होमबा सोरखौबा लायाबा सोर दस्रायाव थांगोन आरो लायोबा जोंजों थागोन बेबायदि थासारि लायो बिपिएफखौ गारबाय बिपिएफ नंला बिसोरो सोरबाया जोंजों फैदों आरो जों लायाबा सोरबाया गुबुन गुबुनाव थांगोन दिनै बेबायदि मोनसे थासारि जानानै दङ जेयानो जाया मानो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन सिमाया जेरैखि जाया लावगोन दायो बिसायख'थि जानायखाय जोंनो बुंदों कमिसनखौ नैबे मास मोनसे मोननैखौ दोनथ'नांगौ 2 तारिखआव कमिसननि मिटिं जाबाय 10 तारिखआव कमिसननि मिटिं जाबाय 11 तारिखआव कमिसननि मिटिं जादों एनडिपिफोरनि मिटिंआ 10 तारिखआवमोन प्रमोद बर'निया 10 तारिखआवमोन जोंनिया 11 तारिखआवमोन कमिसनजों मिटिंआ आरो बे कमिसनाव मा मा बुंनांगौ बे बाथ्राफोरखौ जोङो गुवाहाटीआव कमिसननि मिटिंआव जों बुंदों आरो जों बुंनाय लेखायैनो दासान्दि बे कमिसना गाव बिसायख'थि जानायखाय गावसिनि हाबा हुखाखौ जोंनि नैबे ओनसोलाव दसेनि थाखाय दोनथ'नानै गुबुन गुबुन अफिसियेल खामानिफोरखौ बिथांमोना मावगासिनो दङ आं गोलावथार बाथ्रा बुंनो सानाखै मानगोनां रायजो राजाफोर दिनै बिपिएफनिफ्राय गोबां रोखोमनि नंखाय बिथांमोना फोसावगासिनो दङ दिनै एनडिपिनि बिदा फंबायफोरखौ लानानै बिथांमोना बायदि रोखोमै बाथ्रा बुंबोदों थांनाय इसिबां गोलावथार समाव एनडिपिनि सिजफायारखौ उइथ्र' खालामनांगौ होननानै धरना होग्रा पार्टिया बिपिएफ आरो दिनै बिथांमोना अनफावनाय देखायनो नागिरदों
एनडिपिफोरखौ होखारहरफिननांगौ हाग्रायाव होग्रा हानजाया बिपिएफ दिनै नंखायखौनो बिथांमोना एनडिपिफोरखौ मोजांफोरनि थाखाय माखासे बाथ्रा बिथांमोना बुंफ्लादों नाथाय बे बाथ्राफोरखौ जों बयबो स्पष्ट जानांगोन केसआ उइद्र जागोन सम नांगोन भुटाननि जेलाव दाबो माखासे मानसिफोर दङ आसाम सरकारा बेखौ हाया आसाम सरकारा भारत सरकारखौ लेंहरनांगौ भारत सरकारा भुटान सरकारखौ लेंहरनांगौ जों रायलायगासिनो दङ बिनि थाखायनो दायो आसामनि जेसेबां जिल्लाफोर दङ बे जिल्लाफोरनि पुलिसफोरखौ बुंहरनाय जादों एसपिफोरखौ बुंहरनाय जादों ओसिफोरखौ बुंहरनाय जादों थानाफ्राव जेसेबां एनडिपिनि नामाव केस दङ बे केसफोरखौ बुथुमखांजोबनायनि उनाव मेघालयआव थायोब्ला गुबुन गुबुन स्टेटआव जुदि केस दङबा बेफोरखौ बुथुमनायनि उनाव एनडिपिफोरनि केस उइद्र'नि खामानिया मावजागोन जोंनि एकर्डआव बयनिबो सारियाव बे बाथ्राखौ रोखा खालामनाय जादों गिदिर आरो फिसा जे केसफोर दङ बे केसफोरखौ फारि फारियै बे केसफोरखौ बोखांनानै होनाय जागोन होननाय दङ बेनिखायनो मानगोनां रन्जन दैमारि एनडिपि एसनि 66 जन दंबावोब्लाबो गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव एनआइए नांजानाय केसफोर रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां सेन्ट्रेल जेलाव दङ गुबुन गुबुन जेलावबो दङ बिथांमोननि गनायनि थाखायबो जों एबसु इउपिपिएल हानजा एबा जोंजों थानाय एनडिपि लिडारफ्रा सरकारजों जों रायलायबाय थादों सम नांनो हागौ केस उइद्र' जानो थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो बुंनानै लादों जेब्ला गुवाहाटीआव एनडिपिफोरनि हाथियार गथायनाय हाबाफारि जायो आंनि केसआ जोबनो थाखाय 3.5 बोसोर नांदों होननानै अब्ला जोंनि थाखायबो एसे सम नांगोन एनडिपि बिदा फंबाय आरो न'खरनि मानसिफोरखौ आं बे समाव खावलायनो सानदों समा बारा गोबाव नंला खम समनि बाङाय समनि उनावनो खम समनि उनावनो जोंनि बिसायख'थिया जागोन आरो बे बिसायख'थियाव जों देरहागोन आरो लोगो लोगो एकर्डनि गासैबो दफाफोरखौ जोङो थाबैनो गोख्रैनो जोङो मावफुंनो हागोन दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा मोनसे फोथायनाय लानांगोन प्रमद बर'नि सायाव गोविन्द बसुमतारीनि सायाव फेरेंगानि सायाव इउजि ब्रह्मनि सायाव रोनगोरा नार्जारिनि सायाव जायफ्रा दायो इउपिपिएलआव थानानै इउपिपिएल हानजाखौ दैदेनदों बिथांमोननि सायाव जोंनि रायजो राजाफ्रा फोथायनाय मोनसेखौ लाखिनांगोन आरो दायो भारत सरकार आरो आसाम सरकाराबो इउपिपिएल हानजाखौ मदद खालामदों जोंहा बिजेपिजों एलायन्स गैया नाथाय सरकारहा मोनसे दायित्व दङ भारत सरकारा मानो होननानै बुङोब्ला सुक्ति खालामखांनायनि उनाव एबसुजों सुक्ति खालामनायनि उनाव एनडिपिफोरजों सुक्ति खालामनायनि उनाव बिथांमोना जुदि आवसारि हरैनो हगारोब्ला जेबो मदद खालामाब्ला सुक्ति खालामखांनायनि उनाव जोंहा दायित्व गैला होननानै सानोब्ला गाबोन समफोर जायफ्रा दायो रायलायगासिनो दङ एनएससिएनफोर बिथांमोना मालाबाबो सुक्ति खालामनो फैनाय नङा सुक्ति खालामनायनि उनाव भारत सरकारा जेबो दायित्व लायाबा आलफानि फरेस्ट बरुवाखौ लेंहरगासिनो दं गभर्नमेन्टआ फरेस्ट बरुवाबो माब्लाबाबो फैनाय नङा जोंनि लोगो एनडिपिफोरखौनो सुक्ति खालामबाय जेबो जोथोन लायासै होननानै माब्लाबाबो फरेस्ट बरुवायाबो फैनाय नङा केएलओआबो फैनाय नङा जायफोर दायो सिजफायार खालामनानै सरकारजों रायलायबाय थादों बिथांमोनाबो माब्लाबाबो फैनाय नङा मानोना बेयो बेड एग्जाम्पल गाज्रि उदाहरन गाज्रि बिदिन्थि मोनसे जानानै थागोन सुक्ति खालामनायनि उनाव भारत सरकार आरो आसाम सरकारा जुदि सुक्तिखारिफोरखौ जुदि मदद खालामाब्ला बेनिखायनो जोंहा बिजेपिजों एलायन्स गैयाबाबो जोंहा बिजेपिजों बुजाफोरा गैयाबाबो भारत सरकार आरो आसाम सरकारा बुंदों दायो नांगोलनि जुग नंला दायो ट्रेक्टरनि जुग खायदा खालामनानै बिथांमोना दिनै बुंदों जाहाथे रायजो राजाफ्रा बुजियो बेनिखायनो बावैसो साननि सिगां जोङो गासै 16टा गुबुन गुबुन हारिनि आफादफोरखौ लानानै दायो जोङो कोअर्डिनेशन कमिटि मोनसे जोङो दानो हादों बेनिखायनो नोंथांमोना साननानै लानो हायो बे समस्यायाव रन्जित बसुमतारी बिआर फेरेंगाया गोरलैयैनो इलाकायाव देरहागोन जोंजों लोगोसे राभा फरायसा आफादफोर दङ जोंजों लोगोसे अल सान्ताल स्टुडेन्ट इउनियन सान्तालफोरनि फरायसा आफाद दङ जोंजों लोगोसे बाङालिफोरनि फरायसा आफाद दङ एससिफोरनि फरायसा आफाद दङ एससि जातीय परिषद दङ बिटिआर गोरखा समाज दङ सुत्रधर सम्मेलन दङ नागफोरनि फरायसा आफाद दङ सरनियाफोरनि फरायसा आफाद दङ हाजोंफोरनि फरायसा आफाद दङ बर्मन मान्दायफोरनि फरायसा आफाद दङ कुरुब माने उरावफोरनि फरायसा आफाद दङ उरियाफोरनि फरायसा आफाद दङ मदासिफोरनि फरायसा आफाद दङ आमसु मुसलमानफोरनि आमसु दङ आरो बावैनो बिटिआर आक्रासुआबो जोंनि नैबे कोअर्डिनेशनाव हाबोब्ला
नोंथांमोननि नैबे 14 नम्बर चिरां दुवारा जेननायनि जेबो खोथा गैया जेराव 9000 जोंहा सान्थाल बिदा फंबाय दङ दिनै सान्थालफोरनि फरायसा आफादा जोंखौ सापर्ट खालामखांनायनि उनाव बिथांमोननि खोथा बाथ्राजों जेबो सान्थाल मानसिफ्रा सोलियो प्रमोद बर'नो 20 टा दाबि होदों बिथांमोना सान्थाल साबजेक्टखौ नि थाखाय सान्थाल फोरोंगिरिनि थाखाय फरायसाफोरनि हस्टेलनि थाखाय बायदिसिना बिथांमोननि राव थुनलाइ हारिमु जौगानायनि फरायसाफोरनि जौगानायनि होदों आरो बे बाथ्राखौ प्रमोद बर'आ गनायनानै लाबाय सरकार दानाय लोगो लोगो सान्थाल फरायसा आफादनि बुंनाय बायदि खालामना होगोन अब्ला बेबायदि समस्थियाव जों सान्थाल बिदा फंबायफोरनि मानो जों भट मोना जोङो आरामसे बेयाव भट मोनो जोङो गोरलैयैनो देरहागोन थांनाय बाराव जोङो खायदा खालामजानानै मात्र 26 टा भटआव जोंखौ जेननाय देखायनायखायसो बिथांमोना देरहालांनो हादोंमोन बे समाव गुबुन हारिनि मानसिफ्रा जोंजों गैयामोन नाथाय दिनै गुबुन हारिनि मानसि आरो आफादफ्रा जोंजों दङ गोरलैयैनो नोंथांमोननि बे समस्यायाव जों देरहागोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बिटिआर एकर्डर सम्पर्के চমুকৈ মই ক'ব বিচাৰিছো আজি বিপিএল আৰু জিএসপি অবৰ সংগঠনৰ ফালৰ পৰা ভোজন মহন্ত ডাঙৰীয়া চন্দন ব্ৰহ্ম তেওঁলোকে ভুলভাৱে প্ৰচাৰ কৰি আছে চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া অসমৰ কেবিনেট মন্ত্ৰী তেওঁ বিভিন্ন অনাগৰ গাঁওবিলাকত অঞ্চলবিলাকত গৈ পেলাই তেওঁ কৈ আছে 3.3 বলে লিখা আছে ট্ৰাইবেল বেলেন লগৰ নন ট্ৰাইবেল বিলাকৰ অধিকাৰ নাই ট্ৰাইবেল বেলেন লগৰ পৰা খেৰা হ'ব বুলি তেওঁ প্ৰচাৰ কৰাটো আমি সোশ্যাল মিডিয়াৰ যোগেদি আমি দেখিবলৈ পাইছো অৱশ্য তেওঁ কেবিনেট মন্ত্ৰী নিজৰ চৰকাৰে এই চুক্তিটো কৰিলে অসম চৰকাৰে এই চুক্তিত আছে অসম চৰকাৰৰ এজন দায়িত্বশীল কেবিনেট মন্ত্ৰী তথাপিও তেওঁ নিজৰ যি দল সেই দলে 36টা সমষ্টিত নিৰ্বাচনত অংশগ্ৰহণ কৰাৰ কাৰণে তেওঁ আজি জানিও পেলাই অনাগৰ অঞ্চলত ভুলভাৱে তেওঁ প্ৰচাৰ কৰি আছে স্বৰ্গীয় ৰাইজসকল 3.3 লিখা আছে বিটিসিৰ নামটো হলনি কৰি পেলাই বিটিআৰ ৰাখা হ'ব বুলি হে 3.3 আছে যিটো অসমৰ ৰাজ্যপাল ডাঙৰীয়াই এটা নটিফিকেশনৰ যোগেদি বিটিসিৰ যি নাম এই নামটো পৰিৱৰ্তন কৰি পেলাই তেওঁ বিটিআৰ নাম ৰাখিলে ওভাৰৰ নেতাবিলাকে কৈছে পোৰ্টেল নিউজৰ এটা ইন্টাৰভিউ মই চাইছো ভোজন মহন্ত ডাঙৰীয়াই কৈছে 7.1 আৰু 7.2 বলে দুৰত বহুত ভয়ংকৰ বলে আইন আছে ওভাৰ বিলাকৰ কাৰণে ক্ষতিকাৰক নন ট্ৰাইবেল বিলাকৰ কাৰণে ক্ষতিকাৰক এই কথাটো তেওঁলোকে প্ৰচাৰ কৰি আছে সৰল মানুহবিলাকে ভাবিব পাৰে এনেকৈ হ'ব নেকি ওভাৰ সংগঠনৰ নেতাবিলাকে কৈছে জিএসপিৰ নেতাবিলাকে কৈছে হীৰা হৰণীয়াই কৈছে ভোজন মহন্ত ডাঙৰীয়াই কৈছে এনেকুৱা ভাবিব পাৰে 7.1 লিখা আছে বিটিআৰৰ বাহিৰত অসমত ট্ৰাইবেল বিলাকৰ ভূমিটো অসম চৰকাৰে ৰক্ষণাবেক্ষণ দিব লাগে বুলিহে 7.1 কোৱা আছে 7.2 কোৱা হৈছে অসম চৰকাৰে চৰকাৰী মাটি খাস মাটিবিলাক সংৰক্ষণ কৰিব লাগে বুলিহে 7.2 কোৱা আছে যদি সেই আইনবিলাক যদি বেয়া আইন আছিলে সেই আইনবিলাক যদি আপোনালোকৰ কাৰণে ক্ষতিকাৰক যদি আছিলে তেতিয়া সান্তাল ছাত্ৰ সন্থাই কেতিয়াও আমাক সাপোৰ্ট নকৰিলেহেঁতেন কোনো ছাত্ৰ সন্থাই আমাক সাপোৰ্ট নকৰিলেহেঁতেন উৰিয়া ছাত্ৰ সন্থাই আমাক সাপোৰ্ট নকৰিলেহেঁতেন আদিবাসী বিকাশ পৰিষদে আমাক সাপোৰ্ট নকৰিলেহেঁতেন চাহ মজদুৰ সংঘই আমাক সাপোৰ্ট নকৰিলেহেঁতেন SDF Sandal Tiger Force or Wilson Kiskur গ্রুপে আমার সাপোর্ট নকৰিলেহেঁতেন বিভিন্ন অঞ্চলত থকা কৌবা বিৰসা নাসপা আপাৰ কেডাৰ লিডাৰ বিলাকে আমাক জাগা সাপোর্ট নকৰিলেহেঁতেন বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীয়ে আজি আমাক সাপোর্ট নকৰিলেহেঁতেন কিয়নো এই আইনত যদি এনেকুৱা নম্বৰ বিলাকৰ কাৰণে যদি ভুল মানে ইয়াত যদি ক্ষতিকাৰক যদি আইন থাকে তেওঁলোকে কেতিয়াও আমাক সাপোর্ট নকৰিলেহেঁতেন আমাৰ লগত আজি 17টা সংগঠন আছে আপোনালোকৰ সান্তাল বিলাকৰ সান্তাল ছাত্ৰ সন্থা আছে কুৰুল ছাত্ৰ সন্থা আছে ৰাভা ছাত্ৰ সন্থা আছে অল আসাম বাঙালি ইউথ এণ্ড ষ্টুডেণ্ট ফেডাৰেশ্যন
এসসি স্টুডেন্ট ইউনিয়ন আছে, এসসি জাতীয় পরিষদ আছে, বিটিআর গোর্খা মাস আছে, সূত্রধর সম্মিলনী আছে, নাথযুগী ছাত্রহন্ডা আছে, স্মরণীয় ছাত্রহন্ডা আছে, হাজং ছাত্রহন্ডা আছে, বর্মন মান্নাই ছাত্রহন্ডা আছে, কুরুক ছাত্রহন্ডা আছে, উড়িয়া ইউথ এন্ড স্টুডেন্ট ফেডারেশন আছে, মরাহি ছাত্রহন্ডা আছে, আমসু আছে, আর 2 এদিনৰ ভিতৰত বিটিআর আক্ৰাসু আমাৰ কোঅৰ্ডিনেশ্যন তেওঁলোকে যোগদান কৰিব। ইয়াৰ পৰা ইয়াকে বিশ্বাস কৰিব পাৰে আপোনালোকৰ জাতীয় সংগঠন, আপোনালোকৰ সামাজিক সংগঠন তেওঁলোকে যদি ইউপিপিএলক সাপোর্ট কৰে তেতিয়া বিটিআৰত ভয় কৰিব লগা একো আইন নাই। আগৰ যি বিটিচিৰ যি আইন আছিলে সেই আইনৰ যোগেদি বিটিআৰ গঠন কৰা হৈছে। মাত্ৰ আমাৰ সীমাটোহে সম্প্ৰসাৰণ হ'ব, আমাৰ যি সীমা আছিল সেইটো এক্সটেনশন হ'ব আৰু বিটিআৰত আৰু অধিক ক্ষমতা দিয়া হ'ব। এইকাৰণে শ্ৰদ্ধেয় ৰাইজসকল আপোনালোকে বিটিআৰ যি আইন বিটিআৰ যি একোট এই একোটত ভয় কৰিব লগা নাই। আমাৰ চুক্তিৰ যোগেদি আমি আপোনালোকক সন্মান জনাইছো, যাৰ কাৰণে আমাৰ একোটত আপোনালোকে দেখিবলৈ পাব বিৰছা মুণ্ডা কালচাৰেল কমপ্লেক্স আছে। আদিবাসী ভাইসকলৰ কাৰণে বিৰছা মুণ্ডা কালচাৰেল কমপ্লেক্স, গোৰ্খা ভাইসকলৰ কাৰণে গোৰ্খা ভৱন অৱস্থিত গাঁৱতে, ৰাজবংশী ভাইসকলৰ কাৰণে বীৰ চিলাৰায় ৰুৰেল ৰিসোর্স সেন্টার আছে, বাঙালি ভাইসকলৰ কাৰণে স্বামী বিবেকানন্দ ইউথ সেন্টার এটা আছে, ডক্টর ভূপেন হাজৰিকাৰ নামত মাল্টিপারপাস কালচারেল এটা কমপ্লেক্স আছে। মাইনরিটি বিলাকৰ কাৰণে মাইনরিটি ডেভেলপমেন্ট বোর্ড ইয়াত হ'ব। এই কাৰণে আমি ক'ব বিচাৰিছো এই চুক্তি অকল বড়সকলৰ চুক্তি নহয়। হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই বড় গাঁও বিলাকত অঞ্চল বিলাকত গৈ পেলাই কয় যে এই চুক্তিটো অকল বড়সকলৰ কাৰণে, আন জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে নহয়। বিটিসি একোটত কি আছিল, বিটিআর একোটত কি আছে, আমি যে আপোনালোকৰ জাতি জনগোষ্ঠীক সন্মান জনাই পেলাই আপোনালোকৰ বীৰ পুৰুষৰ নামত একোখন যে প্ৰতিষ্ঠান অনুষ্ঠান যে আনিলো এইবিলাক বিটিসি একোটত আছিল নেকি? এইবিলাক বিটিসি একোটত আছিল? এইবিলাক আমি আনিছো। ইয়াত বৰপাৰ পৰা সকলো জাতি জনগোষ্ঠী যিহেতু আমি একেলগে থাকিব লাগিব, ইয়াৰ কাৰণে এইবিলাক আমি অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান ইয়াত আমি আনিছো। বিৰোধৰ পিছত পুনৰ মিলন এই কথাটো আমি বিশ্বাস কৰো। প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া ইউপিপিএল আৰু এফচিএ আমি এই নীতি বিশ্বাস কৰি আহিছো। আমাৰ মাজত ৰিকনচিলিয়েশ্যন হ'ব লাগিব। বিৰোধৰ পিছত পুনৰ মিলন, এই পুনৰ মিলনটো হ'ব লাগিব। তাৰ কাৰণে আমি আগবাঢ়ি আহিব লাগিব। আমাৰ মাজত বড়ো আদিবাসীৰ মাজত গোষ্ঠীগত সংঘৰ্ষ হৈ গ'ল, আমাৰ মাজত আৰু মুছলমান ভাইসকলৰ মাজত গোষ্ঠীগত সংঘৰ্ষ হৈ গ'ল। এইবিলাক পাহৰি যাই পেলাই নতুন এটা সম্বন্ধ আমি কৰিব লাগিব। তাৰ কাৰণে ব্ৰিজ হৈ কাম কৰিব লাগিব। তাৰ কাৰণে আমি হেতু হৈ কাম কৰিব লাগিব। উইলছন ডাঙৰীয়া আজি আহিছে, আশাৰ আগৰ এডভাইজাৰ আছিলে, আশুৰ আগৰ এডভাইজাৰ আছিলে, মইনুল হক ডাঙৰীয়া আছিলে, ফাউণ্ডাৰ এবিএমচিৰ প্ৰেচিডেণ্ট, এনেকুৱা প্ৰাক্তন আমচুৰ এবিএমচিৰ আশুৰ প্ৰাক্তন বিষয়ববীয়াসকলে আজি আমাৰ দলত যোগদান কৰিছে। আমি একেলগে কাম কৰি যাব লাগিব। ট্ৰাইবেল বেলেণ্ডৰ ফ্লেগত ভয় কৰিব লগা নাই। ইয়াত চান্দাল মানুহ থাকিব পাৰে বুলি লিখাই আছে, গোৰ্খা মানুহ থাকিব পাৰে বুলি লিখাই আছে। গতিকে আমাৰ যি 6 শিডিউল, এই 6 শিডিউলটো এমেণ্ডেড 6 শিডিউল, সংশোধন কৰা এটা 6 শিডিউল, তাত ভয় কৰিব লগা নাই। কাৰ্বি আংলং ডিমা হাছাওৰ নিচিনা নহয়, মেঘালয়ত থকা 6 শিডিউলৰ নিচিনা নহয়, মিজোৰামত থকা 6 শিডিউলৰ নিচিনা নহয়, আন ৰাজ্যত থকা 6 শিডিউলৰ নিচিনা নহয়। আমাৰ 6 শিডিউলটো এমেণ্ডেড এটা 6 শিডিউল। ককা দেউতাৰ পৰা মোৰ দেউতাৰ নামত, মোৰ দেউতাৰ পৰা মোৰ নামত, মোৰ পৰা আমাৰ ল'ৰা ছোৱালীৰ নামত মাটিবিলাক ট্ৰেন্সফাৰ হ'ব। অকল ট্ৰাইবেলৰ মাটিটোৱে নন ট্ৰাইবেল মানুহে কিনিব নোৱাৰে। বাকী নন ট্ৰাইবেল বিলাকৰ মাজত মাটি কিনা বেচা হয়, এইটো আপোনালোকৰ অধিকাৰ আছে। এইবিলাক আপোনালোকে জানি ল'ব লাগিব। আজি ছাত্ৰ সংগঠন বিলাকে সেইকাৰণে এই গোটেই কথাবিলাক চালি জালি চাই পেলাই তেওঁলোকে দেখিছে, তেওঁলোকে বুজিছে। সেইকাৰণে আজি তেওঁলোকৰ লোকে আজি ইউপিপিএল দলক ছাপোৰ্ট কৰিছে। মই আৰু বেছি দীঘলীয়া কৰিব বিচৰা নাই। আহক আমি সকলোৱে এই সমষ্টিটো আমাৰ ৰঞ্জিত বসুমতাৰীক আমি যেন বিপুল বলত জয়যুক্ত কৰিব পাৰো। কাৰণ ইয়াত আমাৰ চৰকাৰ লাগিব। এই অঞ্চলটো পিছপৰা এটা অঞ্চল, উত্তৰ অঞ্চল, হাইৱেৰ উত্তৰ অঞ্চলটো পিছপৰা অঞ্চল। গতিকে এই অঞ্চলটো যাতে আমি উন্নতি কৰিব পাৰো, তাৰ কাৰণে আমাৰ এই
সমষ্টিত আমাৰ যি পাৰ্টি সেই পাৰ্টিয়ে জিকিবই লাগিব। সকলোকে নমস্কাৰ জনাইছো, জহাৰ জনাইছো, নমস্কাৰ জনাইছো। बयबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनानै आंनि जे बुंनाय आं बे बुंनायखौ बावनो फोजोबबाय। गोजोन्थों।